जों थै होगोन जिउ गारगोन गुलि गावजागोन थेवबो जों हाखौ हगारा हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा UPPL गो बेक प्रमद बर' गो बेक UPPL सरकार गो बेक होननानै माखासे रायजो राजाफ्रा धरना होदों आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। फारसेथिं जोंहा प्रमद बर' सारा फंसे बाथ्रा बुंदों BPF आरो UPPL नि गेजेराव खौसे जानाया जोबोद गोब्राब राजखान्थिनि बेलायाव जोंहा खौसे जानाया जोबोद गोब्राब बे बाथ्राखौ दिनै मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बुंदों। लोगोसे दिनै प्रमद बर' सारखौ मानो रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै थारैनो प्रमद बर' सारा जों रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै नामा बिनि थाखायनो दिनै प्रमद बर' सारखौहाय गो बेक UPPL सरकार गो बेक बे बाथ्राखौ बुंदों। फारसेथिं देबोरगावआव गोबां मोजां खामानि जाबाय होननानै बुंदोंमोन नङा होनब्ला UPPL सरकारा दा बिनि बेलायावनो रायजो राजाफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय हान्थिनाय लामाया बेसेबांबा गाज्रि नोंथांमोना नायनानै ला स्क्रिनाव होदों आङो नोंथांमोना नायनानै ला प्रमद बर' सार बा UPPL सरकार थासेयावबो दिनै बे लामाया मानो जायाखै दा बेखौ सोंथि खालामदों रायजो राजाफ्रा। फारसेथिं UPPL सरकार गो बेक प्रमद बर' सार गो बेक थारैनो फैबाय थानाय BTC इलेक्शनाव सोर देरहामारगोन आरो गोदान बिटिआरनि चिफ जागोन नैबेसो बाथ्राया। दा नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे नोंथांमोना जोबजासे नायनानै नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। खौसेथिखौ जों बयबो लुबैयो खौसेथिखौ रावबो लुबैयै गैया बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद मालाबा बर' थुनलाइ आफाद मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों नाजाबोदों आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों। दा बियो मालाबा फैनो नागिरो मालाबा फैया राजखान्थि भाबे खौसे जानाया गोबां समावनो गोब्राब जायो आइडिअलजिया गुबुन जानायलाय नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे जाय जेरावनो थाया मानो हारिनि फारसे बयबो जाहाथे जि मोनसे माहारिबाद बेखौ रावबो नागारा आरो सम सुजुग नायनानै मालाबा मोजां बोथोर मोजां साननाय फैयोब्ला आरो हारिनि थाखाय मोनसे बिन्दोआव एबा मोनसे पइन्टआव बयबो एग्रि जानो हायोब्ला जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन। दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो बेखौ सानब्रबनानै बा माबा मोनसे राजखान्थिनि थांखि लानानै साना आरो बेखौ अराय सम माहारि दानायनि थाखाय माहारिनि आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय माहारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय बड'फाया होलांनाय बिबानखौ मावफुंनो थाखाय बयबो आवगायनानै फैनांगौ अब्ला बर' माहारियाव सानसे नङा सानसे खौसेया जाथारगोन आं बेखौ हास्थायो। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै UPPL सरकार गो बेक प्रमद बर' गो बेक जोंनो UPPL सरकारखौ नांलिया होननानै माखासे रायजो राजाफ्रा धरना होदों आरो धरना होनायजों लोगोसे गोबां एक्टिं खालामदों एक्टिंजों लोगोसे माबायदि UPPL सरकार गो बेक होनखो नोंथांमोना नायनानै एसेब्लाबो बुजिदों आरो इन्टारटेनमेन्ट हिसाबैबो नांदों नङा होनब्ला दा प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो बिनि सायावबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।